खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बर'नि सासे गोख्रों दैदेनगिरि एबा आसाम आयेन आफादनि बारग' बुंथिगिरि एबा आथिखालाव गोदानै सायख'जानाय केबिनेट मन्त्रि बिस्वजित दैमारिखौ तामुलपुराव गाजा गोमजायै बरायदों। तामुलपुर आन्चलिक दुर्गा मन्दिरनि लांगोनानिफ्राय मोनफ्रोम हारि माहारिनि फरायसा आफाद आरो धोरोमारि आफाद, समाजारि आफाद आरो BPF आरो BJP दोलोनि दैदेनगिरिफ्रा बिथांखौ दुंब्रुदै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोना बेबादि दुंब्रुदै बरायनायखौ आं साबायखर बावदों। फैबाय थानाय समाव आं समष्टिजों लोगोसे रायजो राजानि थाखाय खामानि मावगोन। आं बबे बिबानखौ मोनो, आंनि सायाव मा डिपार्टमेन्ट होनाय जायो, आंनो होनाय डिपार्टमेन्टनि सायाव आङो गासैखौबो नायनानै आसाम नाङै मा मावनांगौ दङ गैया नायनानै खालामलांगोन आरो बे डिपार्टमेन्टआवनो थानानै माबाफोर गोदानै मावनांगौ दङ नामा बेखौ नायनायनि गेजेरजों गिबि मन्थ्रि बिथांजों सावरायनानै बेफोर खामानिखौ मावनायखौ जागायगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों बिस्वजित दैमारि बिथाङा। BTC ओनसोलाव सोलिदों फिन आरोबाव EM प्रकाश बसुमतारीनि मुङै गासै 30 कौटि रांनि खामानिनि स्किम खालामनायनि अजद। मिथिहोनाय बादिब्ला थांनाय 10 मार्च 11 मार्चआव नंखाय राइटिं पेड खालामग्रा सुबुंखौ थांनाय 27 मेआव बे जाथायनि दायनिगिरि राजिब ब्रह्मखौ थानायाव गसर थिसनदोंमोन। बिथाङा थांनाय साननैसो सिगां अफिसाव थांनानै गांसे राइटिं पेड CHT अफिसाव साबमिट खालामदोंमोन। साबमिट खालामनायनि उनाव CHTनि मावथि हान्जाया आंखौ 10 कौटिनि मोनसे राइटिं पेडनि साप्लाइ खालामनो थाखाय सागान होदों नामा होननानै सोंथि खालामनायावसो नंखाय राइटिं पेड खालामनानै स्केम खालामनो नाजानायखौ मिथिदों होननानै मिथिहोदों। राजिब ब्रह्मखौ सोंनाय फिन्नाय खालामनायाव बिथाङा गावखौ नङा होननानै बुंदों, नाथाय बेनि सिगाङावबो आं बिखौ बेबादि नंखाय स्किम खालामनायनि रोखा फोरमान मोनदों। गासै मोनथाम एबा गांथाम राइटिं पेडआव 10 कौटि रांनि गासै 30 कौटिनि स्किम खालामनो नाजादोंमोन होननानै फोरमायथिदों EM प्रकाश बसुमतारीया। बेबादि नंखाय 30 कौटि रांनि स्किम खालामनो नाजानायनि दायनिगिरि राजिब ब्रह्मखौ दायो क'क्राझार पुलिसआ एरेस्ट खालामबाय होननानैबो खौरां मोननाय जादों। जम्मु काश्मीरनि गोथौ ओनसोलाव उदखारिनि हेंथायै अपारेसन खालामनाय समावनो गोजौ हाजोनिफ्राय गालिननानै गोग्लैनायनि जाहोनाव भारतारि फायखिनि मावख'गिरिनि जिउ खहा जादों। जम्मु काश्मीरनि राजौरी जिल्लानि गोथौ हाखराव गोग्लैलांनायाव लेफ्टेनेन्ट बिरेश्वर गस्वामीआ जिउ गोमादों। उत्तराखन्डनि आलम'रा जिल्लानिमोन लेफ्टेनेन्ट बिरेश्वर गस्वामीआ। बशिष्ठ पुलिसआ खानापारा गल पार्क आरो भेटेरिनारि कलेज पार्क ओनसोलनिफ्राय 7 ड्राग्स फालांगिरिखौ हमदों आरो सासे ड्राग्स जाग्राफोरखौ हमनानै रिहाबिलिटेसन सेन्टाराव दैथायहरनाय जायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरा जाबाय सनापुर कपालकातानि बिकास आली, खानापारा देबनागरनि रियान देउरी, गरसुक गरगुलीनि मानिक राजबंशी आरो खानापारा सदेशनगरनि मुकुट मण्डल। बिसोरनिफ्राय मोन 14 थांखु थेमायाव 111 ग्राम हेर'इन मोननो हादों पुलिसआ। आसाम सोरखारनि गोदानै मन्थ्रि बिबान मोननाय मन्थ्रिफोरनो सोर मन्थ्रिनो बबे जिल्लायाव बिबान होखो बेखौ फोसावबाय गिबि मन्थ्रिया। फोसावनाय बादिब्ला रामेश्वर तेलीनो तिनिसुकिया जरहाट, अतुल बरानो कामरुप धेमाजि, चरण बर'नो क'क्राझार बाक्सा चिरां, अजन्ता नेउगनो मरिगाव कामरुप, अश्विनी राय सोरखारनो बङाइगाव बरपेटा, अशक सिंघालनो दरं धुबुरी, बिमल बरानो शिबसागर चराइदेव, बिस्वजित दैमारिनो नलबारि सनितपुर, जयन्त मल्ल बरुवानो तामुलपुर गवालपारा, कौशिक रायनो श्रीभूमि हाइलाकान्दि, केशव महन्तनो सोनाब सालमारा मान काछार सानजा लखिमपुर, कृष्णेन्दु पलनो डिमा हासाव काछार, नीलिमा देवीनो बजालि उदालगुरि, पिजस हाजरिकानो नगाव हजाय कार्बि आंलं सोनाब कार्बि आंलं, रनज पेगुनो बिश्वनाथ गलाघाट, सुसान बरगहायनो माजुलि डिब्रुगड़ जिल्लाखौ फोसावबाय। जितु राइटिं पेड डुप्लिकेसि करार जितु বিষয় এই বিষয়টো লৈ মই আজি অৱগত কৰিব বিচাৰিছোঁ। যোৱা 10 তাৰিখ মাৰ্চ এটাতো 10 তাৰিখ মাৰ্চৰ ৰাইটিং পেড ইয়াত ছপাই পেলাই ওলোৱা হৈছে আৰু এটা হ'ল 11 মাৰ্চ 2026 আৰু এটা হ'ল এইটো 11 মাৰ্চ 2026। তো এই যিটো ৰাইটিং পেড যিটো ডুপ্লিকেট, এই ডুপ্লিকেট কৰা মানুহ আমি যোৱা পৰহি 27 তাৰিখ মে মাহত মই আমাৰ কালপ্ৰিট ৰাজীৱ ব্ৰহ্ম তেখেতক মই কোকৰাঝাৰ সদৰ থানাত মই এজাহাত দিয়া হৈছে। তো তেখেতক মই কিয় ডাইৰেক্ট ক'বলৈ সাহস কৰিছে, কিয়নো তেখেতে যোৱা কেইদিনমান আগত
তেখেতে অফিসত আমাৰ WNCD অফিসত গৈছিল গৈ পেলাই এটা ৰাইটিং পেড তেখেতে আমাৰ CSD অফিসত সাবমিট কৰিছে তো সাবমিট কৰাৰ পিছত আমাৰ CSD ষ্টাফসকলে বা আমাৰ WNCDৰ অফিচিয়েলসকলে মোক জনালে যে আপোনালোকে বা আপুনি 10 কোটি টাকাৰ এটা ৰাইটিং পেডত সাপ্লাই দিবৰ কাৰণে আপুনি লিখি দিছে নেকি বুলি তাৰপিছত মোৰতো অভাৱ হ'ল তাৰপিছত মই খবৰ কৰিলোঁ তেখেতক আমি চিনাকি বা যোনে লৈ গৈছে তাক চিনাকি কৰিবৰ কাৰণে আমাৰ মানুহবিলাকক আমি যাব দিছিলে বা আমাৰ অফিচৰ বা আমাৰ প্ৰাইভেট অফিচিয়েলসকলক মই যাব দি পেলাই তাতে আমি এই ৰাজীৱ ব্ৰহ্ম বুলি এজন ল'ৰাক আমি ইয়াত দেখিবলৈ পাইছোঁ তো ইয়াৰ পিছত আমি তেখেতক সোধা পোছা কৰিলোঁ তেখেতে কয় মই নহয় কিন্তু ইয়াৰ আগতো মই তেখেতক প্ৰমাণ পাইছোঁ তো ইয়াৰ পিছত মই পিছদিনাই আমাৰ কোকৰাঝাৰ সদৰ থানাত মই এজাহাৰ দিয়া হ'ল তো যোৱাকালি মই শুনিলোঁ তেখেতক উঠাই থানাত আছে বুলি মই গম পালোঁ তো তেনেকুৱা নিচিনা ব্যক্তিক মই অলপ আইনী শাস্তি দিয়াটো মই বিচাৰোঁ